Salam dan welcome back to my channel. Thank you so much. Nang bokara surprise asa kalam thuna boy bom jang dong. Surprise deni video ngtham na janaki Google AdSense pre monne features update janai somondo ngtham na deni video ngi step by step kuna kan okay so ngtham na video scroll asi jibs na la macam mana okay so arama jajani ki Google AdSense jajani Google AdSense app Google AdSense pre approval mana be boy na bo bebadi mail apai kadar tanda bini mail hai so be mail punya hai mamung ngtham na deni video ngi step by step kuna kan okay so first of all first up new features and first of all जनकि Google AdSense नि डैशबोर्ड पूरा डैशबोर्ड ओंखारा होमबा जनकि गासिबो फीचर्सफोरा जनकि दिनै जनकि जेसेबांखि आर्निं जादों माजों जनकि गासिबो डैशबोर्डआव नुजोबनो होमबा गासिबो माने Google AdSense जेसेबांखि बुस्तुखौ देखायो जनकि डैशबोर्डआव देखायजोबो नङा बांसिनानो सो बे डैशबोर्डआ जनकि Google AdSense नि जनकि बे फीचर्स माखासे फीचर्सआहाय बेयो मा आपडेट जासिगोन कि ना माने चेन्ज जासिगोन बेयो माने एबारहाय मा बीटा वर्जनसा फैबाय आरोखि ना Google AdSense बीटा वर्जनआ सो बे जनकि रिपर्टनि अपसन गैया बे रिपर्टनि अपसनाव बीटा वर्जननि मोनसे गोदान आपडेट जागोनखौ बेखौ देखायदों आरोखि ना जनकि बे आपडेट जानायफोरा गासिबो जनकि बे निउ फीचर्सफोरा गासिबो बे डिसेम्बरनि गेजेरावनो माने चेन्जेस जाजोबगोन होनना बुंदों आरोखि Google AdSenseआ आरोबाव सेकेन्ड फीचर्सआनो जाहैदों जनकि YouTube चेनेलनि जनकि गाव बयनिबो जनकि YouTubeनि आर्निं जानाय गासिबो आर्निंआ जनकि माने Google AdSenseआव देखायजोबो नङा होमबा जनकि बेसेबां आर्निं खालामदोंमोन दिनै बेसेबां आर्निं खालामदोंमोन मैया बेसेबां आर्निं खालामदोंमोन जनकि लास्ट मान्थआव जेसेबांनाखि आर्निं खालामदोंमोन नोंथांनि जनकि गासिबो YouTube चेनेलनि आर्निं जानाय नोंथांनि YouTube चेनेलनि आर्निं जानाय गासिबो बे आर्निं जानायखौ मा Google AdSenseआव एबारहाय मा Google AdSenseनि एकाउन्टआवहाय एबारहाय मा देखायनो नंला होनदों आरोखि ना बे बुस्तुखौ मा Google AdSenseआ एबारनिफ्राय रिमुभ खालामसिगोन होनना बुंदों जेसेबांनाखि नोंथाङा YouTube चेनेलनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जेसेबांनाखि आर्निं खालामदों नोंथांनि YouTube चेनेलनिफ्राय बे गासिबो आर्निं जानायखौ मा YouTubeनि जनकि एनालाइटिक्सआवनो थांनानै नायनांसिगोन होनना बुंदों आरोखि ना एबारहाय माने आगोलाव देखायखायोमोन देखायनाया जनकि YouTubeनि जेसेबांनाखि आर्निं जानाय भिडिअसफोरनि थाखाय एड्सनि दारै जों जेसेबांनाखि गावनि YouTube चेनेलनि दारै जों जेसेबांनाखि आर्निं खालामनाय बेखौ मा जोङो YouTubeनि जनकि एनालाइटिक्स बे एनालाइटिक्सआवबो नुखायोमोन आगोलायबो बाट माने बेनि अनगायैबो जों मा Google AdSenseनि एकाउन्टआव नुनो मोनो आरोखि ना गावनि Google AdSenseनि एकाउन्टआवहाय बाट एबारनिफ्राय मा Google AdSense एकाउन्टआवहाय बे जनकि YouTube चेनेलनिफ्राय आर्निं जानाय जेसेबांनाखि आर्निं जानाय बेखौ मा Google AdSense एकाउन्टआव दिन्थिनाय नंला होनना बुंदों आरोखि ना Googleआ बे Googleनिफ्रायनो माने मेल फैखादों आरोखि ना बयनावबो जायनोखि Google AdSenseआ जायनोखि Google AdSenseआ मा एकाउन्टआ जायनियाहाय Google AdSense एकाउन्टआहाय एप्रुभेल मोननाय स' बयनावबो बेबायदि मेलहाय फैखादों स' नोंथांनावबो फैदोंबा नोंथांमोना मोजाङै मेलखौ फरायनानै नाय आंनावबो फैदों बे मेलाहाय स' एबारनिफ्राय जेसेबांनाखि नोंथांनि YouTube चेनेलनि आर्निं जानाय बे मा एबारनिफ्राय Google AdSenseनियावहाय माने Google AdSenseनि एनालाइटिक्सआ बेखौ देखायनाय नंला होनदों आरोखि ना आर्निं जानायखौ एबारनिफ्राय मा जों गावनि जनकि YouTubeनि जनकि एनालाइटिक्स बेयाव थांनानै नायनांसिगोन आरोखि ना स' फ्रेन्ड्स बेनोमोन आरोखि ना जनकि Google AdSenseनि गोदान आपकामिं निउ फीचर्सआहाय स' बे जनकि बे मोननै फीचर्स बे फीचर्सआ डिसेम्बरनि गेजेरावनो मा जागोन आरोखि ना माने एबारनिफ्राय एभेलेबल जागोन होनना बुंदों बे मा चेन्जेस जासिगोन आरोखि ना जनकि Google AdSenseनि जनकि पूरा डैशबोर्ड बे चेन्जेस जासिगोन जनकि एबारहाय मा बीटा वर्जनआव फैसिगोन आरोखि ना बीटा वर्जनआव जे चेन्जेस जासिगोन आरोबाव मोनसेबो जादों जनकि YouTubeनि जेसेबांनाखि आर्निं जानायखौ मा एबार Google AdSenseआवहाय जोङो बेखौ नुनो मोननाय नंला जनकि जोङो जेसेबांनाखि आर्निं खालामनो जोंनि गावनि YouTube चेनेलजों बेखौ Google AdSense एकाउन्टआव नुनो मोनलाय एबारनिफ्राय मा जोंनि मा YouTubeनि एनालाइटिक्सआवनो थांनानै नायनांसिगोन होनना बुंदों स' फ्रेन्ड्स आइ हप नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानो हागौ जनकि Google AdSenseनि जनकि मोननै फीचर्सआ मामोन स' फ्रेन्ड्स नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायनानै मोजां भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै साइडआव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामनो जाबाय गोनां जब्लाफ्राबो बिनि नटिफिकेसनखौ मोनदोंखाय मानो होनना बुङोब्ला नोंथाङा आंनि बे YouTube चेनेलावहाय टेक्न'लजिजों रिलेटेड थानाय YouTubeजों रिलेटेड थानाय माखासे इनफरमेटिभ भिडिअसखौ आंनि बे चेनेलाव नुबाय थागोन स' फ्रेन्ड्स दोनथ'नोसै बाय